बिदिब्ला नोंथांमोना अपडेटखौ नुबाय BTC इलेक्शन जि काउंटिं सोलिबाय थादों बेवहाय सोर दावगाना दं बेखौ नोंथांमोना नुगासिनो थादों। बेवहाय BPF आ ओरैबायदि दावगादों आरो BJP आरो UPPL आ माने इकुवेल रेंकआव थांगासिनो दङ, इकुवेल रोखोमै दावगागासिनो दङ। नाथाय नुनो मोनदों BPF आ दाबो 20+ आव आवगायनानै दङ। बबेखानि बेयो जोबनायाव एसे सोलाय सोल' जानो हागौ। 21 मोनगोन ना मोना बुंनो हाया, नाथाय 20 आवगायनानै दं बिथांमोना। 20 आ सिमहालागै आवगायनानै दं। 20+ खनफाबा बारा जायो खम जायो बिदि सोलिगासिनो थादों। बेनिफ्राय जों मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन जे BPF आ जायफोर पलिटिकेल लेंगुवेज केम्पेनिं खालामनायाव इउज खालामदों बेफोर रावा थारैनो पाब्लिकफोरनि गोसोखौ माने एसे टाच खालामलांनो हादों। आरो प्रमद बर' बिथांनि जि निउ स्टाइलनि जि पलिटिक्स बेखौ मानसिफोरा पसन्द खालामाखैसै। राजखान्थियाव मोजां गाज्रि जेबो गैया, बेवहाय मोजाङाबो माब्लाबा देरहायो, गाज्रियाबो माब्लाबा देरहायो। बेवहाय मोजां गाज्रि होननाय बुस्थुआनो थाया, सबबो मोजां सबबो गाज्रि। स' हाग्रामा महिलारिनि जि केम्पेनिं बेवहाय नोंथांमोना मोनसेखौ नुदोंमोन जे प्रमद बर'आ बर' जातिखौ दिल्लीयाव फाननानै फैबाय, बे मोनसेमोन। 16टा डिपार्टमेन्टखौ आसामा लांफिनबाय, बे मोनसेमोन। आरो मोनसेया जाहैबाय मा दिपेन बर' आरो प्रमद बर'आ जुदि थाबाय थायोबा बर' जातिया बरबाद जागोन, बेफोरबायदि प्रपेगेन्डा क्रिएट खालामदोंमोन नङा होमबा। सब प्रपेगेन्डा बेफोरो। स' बैफोरखौनो मानसिफोरा थारैनो फोथायमारदों आरो बेयाव बिथाङा साक्सेस जादों। आरो नोंथाङा जि टेक्टिक्स बाहाया मानो, जिखुनु टेक्टिक्स बाहाया मानो, बै टेक्टिक्स बाहायनानै देरहानो हाबानोथ' जाबाय, बेनोथ' पलिटिक्स ना। बेवहाय थार नंखायखौ नोंथाङा नायगिरनानै लाब गैया। आरो मोनसेया जाहैबाय मा एबसुखौ जेसेबां हायो साधारन सुबुंफोरखौ माने साधारन सुबुंफोरजों एबसुखौ गाज्रि मोनजाहोनो हानायाव BPF आ साक्सेस जादों। बे मोनसे पलिटिक्समोन, नाथाय माखासे मानसिया आसलिकेनो एबसुखौ गाज्रिबो मोनना थादों। नाथाय आंनि बुजिनायाव हाग्रामा महिलारिया एबसुखौ कुनुदिन गाज्रि मोनजोबनो हाखाया, बेयो आं मिथिगौ बे बाथ्राखौ। नाथाय बिथाङा जाबायदि मोनसे क्रिएट खालामदों, हावा क्रिएट खालामनानै होदों जेन एबसुखौ माने गाज्रि मोनहोनाय मोनसे क्रिएट खालामदों। एबसु माने UPPL, UPPL माने एबसु। बेबायदि खालामनानै थारमाने मोनसे भ्रम क्रिएट खालामनानै, मोनसे सिमुलेसन क्रिएट खालामनानै मा एबसुखौ गाज्रि मोनहोदों। जायनि जाहोनाव दुलाराय बर' फरायसा आफादा मानसिफोरखौ UPPL नि फारसे खालामनायाव फेलें जादों। बे जि रुझान जि बारायलांनाय बेखौनो बेयो फोरमायदों। दासिम नोंथांमोना स्क्रिनाव नुदों सेथि राउन्ड थांबाय, नैथि राउन्ड थांबाय, थामथि राउन्डआबो जानो हागौ जोब्बाय, नाथाय थामथि राउन्डनि आपडेटखौ मोनाखै। बेवहाय नोंथांमोना नुदों गासैयावबो, गासै डिस्ट्रिक्टआवबो मा BPF आ आगबारिनानै दङ आरो समान समान जादों BJP आरो UPPL। नोंथांमोना आसरित सानगोन अदालगुरि बायदि डिस्ट्रिक्टआव BPF आ बहुत आगबारिदों, 6टायाव आगबारिदों, बेखौ नोंथांमोना नुदों। बबेखानि लेटेस्ट जि थार्ड राउन्डनि आपडेट बे आंनाव गैया। सेकेन्ड राउन्डनि आपडेटखौसो आं नोंथांमोननो खिन्थागोन। आं मिथिनाय बादिब्ला थार्ड राउन्डआवबो BPF आनो आवगायनानै दं, बबेखानि मोनसे मोननैयाव UPPL आ आवगायफिनदों बेबायदि खोनानो मोनदों। स' बिदिब्ला बै जि माखासे पलिटिकेल जि प्रपेगेन्डामोन बेवहाय जोंनि मानसिफोरा बांसिन हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ लादों आरो UPPL आ BPF नि एगेन्स्टै पलिटिकेल प्रपेगेन्डा खालामनायाव, प्रपेगेन्डा मानो बुङो, पलिटिकेल लेंगुवेजफोरखौ प्रपेगेन्डासो बुङो, खारन मेक्सिमाम बाथ्रायानो नंखाय जायो नालाय। बै पलिटिकेल प्रपेगेन्डायाव UPPL नि ग्रासरुट लेभेलनि नेताफ्रा कमप्लिटलि फेलें जादों। बे कमप्लिटलि ग्रासरुट लेभेलनि नेताफोरनि गोरोन्थिनि थाखाय दिनै UPPL नि माने पारफरमेन्सआ भेरि भेरि पुर। जों बे बाथ्राखौ आइडिया खालामनो हायो। बेवहाय सिंगल लार्जेस्ट पार्टिया थारैनो BPF आ जानायनि लामा, बबेखानि आरो मोनथाम मोनब्रैसो राउन्ड दंबावो, बिनि उनावसो जों बुंनो हागोन फाइनाल बाथ्राखौ। आं दा बेवहाय बुंबा बांद्राय एडभान्स जागोन। नाथाय जि थासारि नुदों ना, बे थासारि बादिथ' आं बेबायदि नांदों प्रमद बर' बिथांनो गुबुन हारिया, बर'नि अनगायै गुबुन हारिया जेबो भट होआखै, आं बेखौ आइडिया खालामनो हायो आरो। भट होआखै होननानै आं बुंगोन आरो प्रमद बर'नो गुबुन हारिया भट होआखै। बेयाव मोनसे जाहोना जानो हागौ जाबाय 6टा जनगोष्ठीनि जि ST स्टेटास होनायनि बाथ्रा बुंबाय थादोंना हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा, बे मोनसे जानो हागौ। आरो गुबुन हारिफोरा प्रमद बर' बिथांखौ गिदोंबो जानो हागौ, मानोना बे लिडारा थायोबा बर' हारिखौ हमथानानै नङा, नाथाय हाग्रामा महिलारिया थायोबा बेखौ एसे फुस्लायनो हागोन, बेबायदि मोनसे सानखांनाय क्रिएट जादों जानो हागौ आरो गुबुन हारिनाव। बेनिखायनो थांनाय समाव बांद्राय प्रमद बर'नो भट होआखै, बे बारावबो होआखै, बेखौ जों बुंनो हायो। आंनि आइडियाफोरखौसो बुंदो दे नोंथांमोननो। आरोबाव 6टा जनगोष्ठीनि बाथ्रा बुंबाय। 6टा जनगोष्ठीया माब्ला ST स्टेटास मोनगोन? जुदि ST स्टेटासखौ होबथाग्रायाथ' जेनेरेलि सोर? UPPL पार्टिनिफ्राय आरो एबसुनिफ्राय। स' एबसुआ जायखौ सापर्ट खालाम बै पार्टिखौ बिनिखायनो खोख्लैनांगौ, बे जाबाय गुबुन हारिफोरनि मोनसे टारगेट। बिनिखायनो बेवहाय UPPL आ गुबुन हारिनि भट मोनाखै, जों बेखौ आइडिया खालामनो हायो। जुदि बेवहाय BJP आरो BPF खौ लाबोनो हायोबा
थारैनो मा जागोन 6टा जनगोष्ठिया एसटी मोननायाव जोबोर इजि जागोन बे बाथ्राखौ रियलाइज खालामदों जानो हागौ आरो बेखौ बुजिनायाव जोंना थारैनो यूपीपीएल आ फेलें जादों आं बेखौ बुंगोन एबसुआ पलिटिक्सनिफ्राय गोजानाव था होननाय जि सेन्टेन्समोन जि बीपीएफ आ क्रिएट खालामनाय जि सेन्टेन्समोन बे किन्तु थारैनो बहुत माने नेगेटिभलि यूपीपीएल नि एफेक्ट जादों बेबायदि नांदों आरो मानोना माने बिसोरनि नोजोराव मा एबसुआ हारिखौ नस्थ' खालामबाय बर' हारिखौ नस्थ' खालामबाय ओरै मोनसे साननाय माखासे मानसिनि ब्रेनाव हाबदों आरो बे टटेलि फल्स बेयो मोनसे रोखोमनि पलिटिकल डायलगमोन बेयो दा नोंथाङा नायबाय था जेब्ला रिजाल्ट फैगोन ना जाय हाग्रामा महिलानि खुगायाव नोंथांमोना जाबायदि एन्टि एबसु लेंगुवेज खोनादोंमोन ना दा नोंथांमोना बेबायदि लेंगुवेजखौ खोनायाबो जानो हागौ देरहाखांनायनि उनाव बै समाव पलिटिकल लेंगुवेज इउज खालामदों बिथाङा नाथाय दा नोंथांमोना खोनायाबो जानो हागौ जोबोर खम खोनानो हागौ जोबोर खम बे बाथ्राखौ नोंथांमोना बुजिनाया मोजां आरोबाव मोनसे बाथ्राया जाहैबाय सिमा बारायनायनि जि इस्युमोन जुदि सिमाया बारायलांबाय थायोबा थारैनो बे बिटिसि बा बिटिआर जायखौ बुङो बे बिटिआर आ जोबोर पावारफुल जागोन बेनिखायनो बेखौ सिमा बारायस्लाबियावनो होल्ड खालामनांगोन हमथानांगोन आरो बे सिमा बारायनाया माब्ला होल्ड खालामनांगोन जेब्ला बेवहाय ओरैबायदि सरकार फैयो जाय बे गोरोबथाखौ बांद्राय गनाया माने बे गोरोबथानि जानानै खामानि मावनाय नङा आरो बे बिथिङाव बयबो साननो हायो जे हाग्रामा महिलारिया बे बिथिङाव खामानि एसेबां गोसो होना मावनाय नङा देरहानायनि उनाव सरकाराव फैनायनि उनाव सिट जानायनि उनावबो मावनोबो हागौ दे बुंनाया मावाबो होनजोबनाया मावनोबो हागौ बिथाङा नाथाय मावा बादि बिथांखौ नुयो आरो नुनायाव बेनिखायनो जानो हागौ बि फारसेबो मानसिफोरा नाहरदों आरो गुबुन हारिया आरो बिनि थाखायनो बिजेपिआ माने हाग्रामा महिलारजोंबो गाज्रि जायाखै आरो नेक्स्ट 2026 नि इलेक्सननिबो बाथ्रा दं आरोबाव मोनसे बाथ्राखौ आं नुदों बे बाराव नोंथां नुदों हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बीपीएफ आरो यूपीपीएल मोननैजोंबो जेबो गाज्रि जायाखै बिनियाथ' टारगेटआ मा मोननै पार्टिखौबो गावनि आखायाव लानाय जुदि मोननै पार्टिखौबो गावनि आखायाव लानो हायो 6टा जनगोष्ठीखौ एसटी स्टेटास होनायाव जोबोर इजि जागोन आरो नेक्स्ट 2022 मायथाइनि जे इलेक्शन बे इलेक्शनाव मा जागोन बे इलेक्शनाव बिथाङा गोख्रोङै माने सापर्टखौ मोनगोन बिटिसि बाखिनि बिखौबो नाहरदों बिथाङा लोगोसे 6टा जनगोष्ठीखौबो निश्चय नायदों जुदि प्रमद आरो हाग्रामा महिलारि मोननैखौबो जुदि गावनि आखाइ मुथियाव लानो हायोबा थारैनो बिथाङा साक्सेस जागोन मोनसे टीमखौ जुदि बिथाङा लाखिनो हाया अब्लानो बै टीमाथ' हेंथा होगोन ना बेबायदि आरो स' नोंथाङा बुजिबाय आं मा बुंनो नागिरदों आरो लोगोसे जि सिमा बारायनाय बेखौ हमथानोबा गामिखौ दानख'नांगौ जायोबा सिमा बारायनायखौ होबथानांगौ जायोबा मोननैखौबो गावनि आखाइ मुथियाव लानांगोन एबा ओरैबायदि खालामनांगोन हाग्रामा महिलारिजों सरकार बानायनांगोन बे जाबाय बिथांमोननि साइकोलॉजी जानो हागौ आरो बीजेपीनि बेबायदि जानो हागौ आरो जि 125 जि एमेन्डमेन्ट कन्स्टिटिउसन एमेन्डमेन्ट बे एमेन्डमेन्टआबो मोनसे साननो गोनां जादों बेनिखायनो बे मोनसे बिथिंखौ नायहरोबा माब्लाबो यूपीपीएलखौ सापर्ट खालामथावा हाग्रामा महिलारिया फैबा बे 125th एमेन्डमेन्टनि सायाव खामानि मावगोन ना मावा बे डाउटफुल खारन बिथाङा बिटिआर गोजोन गोरोबथाखौ माब्लाबो गनायफेरखायाखै फार्स्टनिफ्रायनो बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ दा बिदिब्ला बेवहाय जुदि बीपीएफ आ सरकार दायोबा मा लस जानो हागौ बेखौबो आं नोंथांनो खिन्थानि जेबो लस जाया माखासे इनस्टिट्यूशननि खोथा आं बुङाखै 125th एमेन्डमेन्टनि सायाव खामानि मावगोन ना मावा बे डाउटफुल जानानै थाबाय बिटिआरनि सिमा बारायनाया जागोन ना जाया बे डाउटफुल जानानै थाबाय माखासे हानि पार्ट जानायखौ बिथाङा बेसेबां पारफेक्टयै मावगोन बे मोनसे डाउटफुल जानानै थाबाय बे साननो गोनां जाबाय आरो बीपीएफ नि जि सरकार फैगोन बे सरकारनि गेजेराव एबसु आरो बीपीएफ नि गेजेरनि जि सोमोन्दो थांनाय बिथांनि समाव बिराद गाज्रिमोन सोमोन्दोआ आरो बे समाव फिन जुदि गाज्रि जाफिनोबा बेयो सबसे दुखुनांथावा बे मोनब्रैसो पइन्टआनो बाखिया जेबो नङा 125 एमेन्डमेन्टखौ खालामनो हायोबा बिथाङानो लाब जागोन जुदि हाग्रामा महिलारिया सरकार दानो हायो आरो जुदि सिमाखौ बारायबा बिटिसि आरो पावारफुल जागोन जिहेतु बिटिआर होनदोंबाबोथ' बिटिसिआनो नालाय बियो नामासो माने रिजनासो बिटिआर किन्तु आसलावथ' बिटिसिआनो स' बिटिसिनि पावारा बांसिनगोनसो आरो जि 16टा डिपार्टमेन्टनि जि प्रपेगेन्डा सोलिबाय थादोंमोन बे किन्तु बिराद खामानि होदों आरो बीपीएफनो स' बे इलेक्सनाव बुंनो थाङोबा मानसिफ्रा हाग्रामाखौ जाम्बा होनबाय थायो नाथाय बिथांनि जि जादु माने जि प्रपेगेन्डा जादु बेयो बांसिन खामानियाव फैदों आरो 16टा डिपार्टमेन्ट लांनाय बाथ्राया जाय बाथ्राया माने टटेलि फेकमोन नाथाय बे खामानियाव फैदों आरो बेखौनो होनो राजनितियाव नोंथाङा जाय बाथ्राखौ बुंनानै मानसिफोरनि गोसोखौ बोनाय बेनो सबसे कारेक्ट बेवहाय फल्स होनाय जेबो गैया बेनिखायनो बिथांना कारेक्ट आरोबाव मोनसे बाथ्राया जाहैबाय मा बेवहाय जोंनि हारिनि स्वार्थनि थाखाय मोनसे बाथ्रा बुंनि जायानो देरहाया मानो जायानो मेजरिटि मोना मानो नाथाय मोननै रिजनेल पार्टिया ज' जायोबा बे जोंनि हारिनि थाखाय मोजां जागोन मानोना हाग्रामा महिलारि बिथाङाबो बे बाथ्राखौ बुजिनाया मोजां
जोंनि बर'फोरनि गेजेराव बे मोननै पार्टी सोमजिनायनि उनाव गावजों गाव नायलायनो हायिया जोबोर बांद्रायथारबाय माने बिराद बारा जाबाय आरो माने सिनायनाय मानसिफोरजोंनो बुलायनाय बुथारलायनाय बिदिया बांद्रायथारबाय जुदि मोननैबो अरजाबनायबा बै भायलेन्सआ नायलायनो हायिया इसेबाबोथ' खमायगोन बेनिखायनो बिथांमोना प्रमद बर' बिथाङाबो सिं जानानैबाबो गाव जुदि मेजरिटि मोनाखैबा सिं जानानैबाबो माबा मोनसे खालामनांगौ आरो रिजनेल पार्टीफोरा ज' जानांगौ एबसुआबो बेखौनो लुबैयो बिदिब्ला दासिमनि आपडेटआ बेनो आरो नोंथांमोननो गोबां बाथ्रा बुंबाय आङो बेवहाय मा मा जानो हागौ जे हाग्रामा महिलारियाथ' बुंदों जे बिसोर जुदि आंजों फैबा आं अके रिजनेल पार्टीयानो सरकारखौ दानो थाखाय आं रेडि होनना हाग्रामा महिलारियाथ' बुंबाय थादों आरो बेखौ UPPL आ मा बुंगोन समाजो खिन्था बिदिब्ला दासिमनि आपडेटआ बेनो दासिम लेटेस्ट आपडेटआ बेनो दासिम BPF आ आवगायगासिनो दङ मडार्न सिस्टेमनि जि पलिटिकेल इन्जिनियारिं बे इन्जिनियारिंआ खामानि होआखिसै ससियेल मिडिया इन्जिनियारिंआबो खामानि होआखिसै नाथाय BPF नि जि माखासे पलिटिकेल एटाक माने ओल्ड स्टाइलनि जि पलिटिकेल एटाक बेफोरनो पाब्लिकनि गोसोआव बांसिन खामानि होदों बेनिफ्राय जों मोनसे बाथ्राखौ बुजिनो हायो जोंनि मानसिफोरा थारैनो भेरि इन ए स्टेट अफ कनफिउजनावनो दङ दाबो जोंनि हारिया माखासे बिथिङाव आं खोनानो मोनदों माखासे बिथिङाव माने मानसिफोरा फैसा थाखाखौल' हिसाब खालामदों इमान जाबाय इमान हा बायबाय इमान न' लुबाय बेबादिखौ बांसिन नुदों आरो माने आगोल माने BPF नि समनिफोरखौ बावजोबलांबाय नालाय माने दा इखौ नुबाय थादों स' बेबादि स' आं मैयानि भिडिअ नोंथांनो बुंदोंमोन बा दहाय फुंनि भिडिअ बुंदोंमोन जानो हागौ जुदि नेक्स्ट 5 बोसोराव हाग्रामा महिलारिया जुदि शिफ्ट जानानै बिटिआर गोजोन गोरोबथानि जुदि खामानि मावाबा अब्लानो खिन्थु बिथाङाबो खहा दङ होननानै आं बुंगोन नेक्स्ट 5 बोसोरनि उनाव माने बहुत लस जानो हागौ आरो BPF आ बे मोनसेखौ आङो बुंनो हायो आरो जुदि आगोलनि जुदि परिस्थितिया फैफिनोबा थारैनो बिथाङा लस जागोन बेनिखायनो निउ स्टाइलाव बिथाङाबो खामानि मावनांगोन बेखौनो सानदो आरो आं बुंदोसो बिथांखौथ' एडभाइस होनो हाया नालाय आं बुंदोसो बेबायदि आरो बिदिब्ला नोंथांमोना हमनो हादों जानांगौ आं मा इंगित होनो नाजादों माने जुदि बिथाङा बे गोरोबथाखौ जुदि गुरुत्व होआबा आरो बे गोरोबथानि माखासे दफाफोरा नेक्स्ट 5 बोसोरनि थाखाय फावसायनानै थांबाय आरो NDFB समस्या माब्लाबो जोबनाय नङा मोनसे बाथ्राखौ नुनो मोनदों बेवहाय APBG पार्टी अल्टारनेटिभ पार्टी अफ बरलेण्ड बेखौ कमप्लिटलि रिजेक्ट खालामदों आरो पाब्लिकआ बे पार्टीखौ कमप्लिटलि रिजेक्ट खालामदों माने बिसोरो मोनथाम डिजिटहालागै सहैनो हागोन ना हाया डाउट दं आरो बिसोरनि भटआ मोनथाम डिजिटहालागै सहैनो हागोन ना बेवहायनो बहुत डाउट स' बेबायदि